हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय। जों दिनैहाय गामियाव सिख्लाफोरा पार्टि जानो नागिरदों आरोना। दहायनो जोङो बाजार खालामनानै लायखांबाय। अमा बेदर, दाउ बेदर, नाबो, दालि, ओंखामबो जागोन नालाय जोङो बैसागोनि फैसा आग्लायनाय दंमोन। नै दायो बाबानि अनलाइन क्लास जागासिनो दङमोन। आं मबाइलखौ हमनानै होदोंमोन बाबानो, बेनिखायनो थांनोबो हाया मानोबो हाया जादोंमोन। बाबानि अनलाइन क्लास जोबनानैसो आं लोगोफोरजों बेदर बायनो थांदोंमोन। गंगार दाबो फैया। नि मासाव दक्सरा बारियाव दङ बेदर गैया। गबथानायाव होलांसैब्रा, गबथानायाव मोनाबा आरो कालपानि होलांलायनोसै। जेरैखिबो जायोबाबो जाथारगोन। जोंनि खाथिफोराव अमाखौनो फानाखैमोन, बेनिखायनो कालपानि बाजारावसो लायबाय जों। 4 केजिल' लाबाय। कैसा लग रहा है? आलू टू है पावर से इसमें आलू बाय दं। नै जों दायो दाउखौ बायबाय, बेनिफ्राय अमाखौबाथाय गासिबो जाजोबो, दाउखौसो जाया, बेनिखायनो नाबो बायबाय। दायो आङो गामियाव फैबाय आरोना। नै जों गामिनि लामा। दायो आङो जों अनजनानाव जागोन नालाय, दा आं अनजनानाव थांसै। बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं थांनो नागिरदों। जि गिदिर नै इयावलाय मोनसेल' सोजागोन, ज' आखाइनो खामगोन। अनजनानाव जि 7ता बुजि दंलायो, मोनथाम लांलायबाय। मुवाबा खोसुबाय दंबायो आसोला। लेथ्रा बाथ्रा रायलायो जानायावबा रायलायो। भाइरेल जाखागोन जानायावबा रायलायनाब्रा। आवदुरखौ बिदिनो लायो। सावदो होनलायो। नोंखागौब्रा आवदुरा गोदोबो सावदो। आंना आदा ससेयावनो माबा जायो। जुमायखौबो सोर साखिगोन? साखिग्रा गोरों। नोंसोरनि खुगाजोंथ' नोंसोरो मिथिगोन ना। रावबो दा जों सानैयासो जागोन। गोदैसिन नामा? सोंलाङो आं थाङा। आङो थांना फैनानै बाबाय। रैसुमैयाव अमाखौ एवदोब्रा रैसुमै। आं थावदो होनाहरब्रा पियासखौबो एसे।
माबायदिलै बेदर जानो नेगासिनो रैसुमै दाबो मोनाखै मा नागिरदों नोंसोरलाय मालाय रिन्दुन बोरै मिन्थिना बे जा दाख्लैनिखौ गिलिनि ससे एसे बुंनायखौ जानायनि खिनायनि लोंनायनि देनाय बेखौ नायनांगोन ना आङो एसे गोजानाव लांबावदों होफिननाय मालटप masuk mendek mah tak nuan nai ya tak awalnya tinggal masuk mendek dah kalau ini dah ini ya berai hidup mana ini gedan tuh ini ya oh istri dia lagi mana mak काय लागेल मानदे आं होगोन सांग्रां गैला नोङो नेहा काकर लायनो र दे आरो माबा दंबावो दे मान ब्रा इयो ओरैनोसो ना इखौ थारना दे दांखागोन नामा र माबा गोदान पासपर्ट स्पि नै अमा बेदर सावनायनि लाहार फाहार खालामदों सावबाय दं नै बिथाङा सावबाय दं नोंथांमोना बेखौ मा नुनानै सिनायखादो जानो हागौ अमा बेदर जि गुम माने फेलागुर सावनायाबो हाखाला अरजो अमा रानदो Rejime jina hordलै अमा सावनाय अमा सावनाय नुनानै जुमायखौ नुनानै या सानदां
मैथाखौ नारजि बायदि मोनलायदो नारजिजों अमा बायदि मोनलायदो मैथाखौ जाखांनानै दा साराय खान्था सुनायनि लाहार फाहार मावगासिनो बिथांमोना मावगासिनो ओंखामबो जादोंमोन नालाय जोङो बेनिखायनो ओंखाम जाखांनानै दा गय जानोसै गय गोथाव गयखौबो जाखांबाय जों दायो खोला फोथारथिं बेरायनो थांसै थान्दा जोंबो दे गोसोम नोंनि गोसोमोन नामा सम्पा सामेलि रोखोम नुलायदो जों नोंखौ खानाय बेननाय माने खानानै माने थास' आथिं थास' बिबार हाय लोगोफोर रैसुमियाबो गोदान चेनेल खुलिनो नागिरदों गोदान एलबामनि माबा निउ पेज एक्ट्रिस deh bener aduh jangan mau udah komsin terus dengan video nering dina lah beta deh dia nering dina lah ini dengan je dah jeng dengan je banyak film na Ating apa berjalan kan? Ating berjalan kok. Nggak gini nih ini. Oh, sudah apa? Bye. Hey, lan apa? Pwede dulu mak, cawe hebat. New face maka. New face. Jangan આજકાલ new face. Yang new face ano? Ini deh kusung lah deh bra. Deh, deh. Betul. Ada harus mesti naik. Ruhaya belanang na. Di bra jeng kegre. Deh, lana kegre. Nah. Isi kah ya lah. Coba moja nuak yang hebat bedan deh. New face. Anu hurak ni aja masih aku. New face. Bener ngeri gusulan ya. Maaf, dak salah apa begini. Gede. Ruang sini jadi lang bemo bang. Istiku jangan pai. Oh, aku jangan pai dulu kayu. Kacau boy. New festival. Agar penjila. Mobil aja gitu ya. Isi kan tanggung bra. Main on ya. Keep tu macam apa? Keep macam jinta. Ya nung ya. Ya. Jangan gude iksala. Bapak kau kimi nak iksala. Bisa. Gari agar tinggal kan? Oh deh, keep dia. जों दायो खोला फोथारथिं फैनानै सेल्फि लानायनि लाहार फाहार जागासिनो गासिबो ज' सेल्फि लाबाय बेवहाय सोरबा गैया आरोना